सलमान खाननि न'आव दुथांफोरा गुलि गावदों। बलिउडनि सुपारस्टार सलमान खाननि न'आव गुलि गावदों। रबिबार खालि फुंनि 5 रिंगायाव बाइकजों फैनाय सानै सिनायमोनि दुथांफोरा सलमान खाननि न' साखाथियाव गुलि गावदों। बे जाथाया मुम्बाइजों लोगोसे बलिउडआव दुंहाव थासारि सोमजिहोदों। नाथाय बे गुलि गावनाय जाथायाव रावबो जेबो रोखोमनि जखम जायाखै। बेनि उनावनो पुलिस बिफाना जाथायनि बागै नायबिजिरनो जागायो आरो दायनिगिरिफोरखौ संदानो। रिपर्ट बादिब्ला दुथांफोरा सलमान खाननि गेलेक्सि एपार्टमेन्टखौ थांखिनानै थब्रै गुलि गावदोंमोन। नाथाय बे गुलि गावनाय समाव सलमान खानआ गावनि न'आव दंना गैयामोन बेनि बागै मिथिनो हानाय जायाखै। रिपर्ट बादिब्ला थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो सलमान खान आरो बिनि बिफा सालिम खानखौ बुथारनो हुमखि फैगासिनो दंमोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों। सलमान खाननि न'आव दुथांफोरा गुलि गावदों। बलिउडनि सुपारस्टार सलमान खाननि न'आव गुलि गावदों। रबिबार खालि फुंनि 5 रिंगायाव बाइकजों फैनाय सानै सिनायमोनि दुथांफोरा सलमान खाननि न' साखाथियाव गुलि गावदों। बे जाथाया मुम्बाइजों लोगोसे बलिउडआव दुंहाव थासारि सोमजिहोदों। नाथाय बे गुलि गावनाय जाथायाव रावबो जेबो रोखोमनि जखम जायाखै। बेनि उनावनो पुलिस बिफाना जाथायनि बागै नायबिजिरनो जागायो आरो दायनिगिरिफोरखौ संदानो। रिपर्ट बादिब्ला दुथांफोरा सलमान खाननि गेलेक्सि एपार्टमेन्टखौ थांखिनानै थब्रै गुलि गावदोंमोन। नाथाय बे गुलि गावनाय समाव सलमान खानआ गावनि न'आव दंना गैयामोन बेनि बागै मिथिनो हानाय जायाखै। रिपर्ट बादिब्ला थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो सलमान खान आरो बिनि बिफा सालिम खानखौ बुथारनो हुमखि फैगासिनो दंमोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों।